हेलो एभ्रिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय आरो बैसागोनि बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय जोङो दा बाथौ थानसालियाव थांगासिनो दङ आरो मैया आङो संक्रान्तिनि भिडिअखौ लाबोनो हायासै माने बिनि सिगाङाव माने मेगन मोदै जादों आरो दा थांगासिनो दं नै मन्दिरा मोनबायानो आरो मेगन मोदै जानायखाय भिडिअखौ लानो हायाखैमोन आरो संक्रान्तिनिखौ जिखियानो जादोंला दिनैनि 1 तारिखआवनो जोंहा फोरबो खालामदों माने 7 बिहुफ्राव खालामा माने लोंला जालाया बारा जायो दा बेनिखायनो 1 तारिखआवनो फोरबो खालामखानोसै आरो फिरफिरा उरायखांबाय होन्दों आं दानि बावै लोगोनाव फन हरदोंमोन फिरफिरा उरायखांबाय होन्दोंमोन दा फिरफिराखौ जों मोनस्लाबफैयासै आरो औ उरायखांबाय नै ओरैनो सिम्पोल साजायदों आरो जोङो सेंग्राफ्रा लामाखौ बेफोराव पेपार फानांगौ पेपार फानस्लाबनो हायासै सेथि रंजालि बैसागु फोरबो लिरदों आरो बैयाव आरो मन्दिराव एसे देखायनोसै मानसिफोर गैथ'वा दा बिनि थाखाय रिहार्सल होगासिनो दं जोंहा फुजा बावगासिनो दं बैयाव दायो मानसिफोरा फैबावनांगौ दं मानसिफोर जमा जाफैजोबबाथाय आर'ज लानोसै आरो दा आर'जखौबो एसे देखायनो नाजासै नोंथांमोना ब्लग भिडिअखौ नायफालांबाय थाबानो जाबाय नुलांजोबगोन आरो जायखिजाया जेसेबां हायो बेखौ भिडिअ खालामनानै देखायजोबनो नाजागोन आरो आङो दा फिरफिला उरायनायखौ देखायनो हायासै ओमफ्राय गोथैसि बावनायाबो थांबाय ओमफ्राय नैबे दा आर'ज खालामनायखौ एसे देखायनोसै आरो नायलांबाय था जोंहा नै सेंग्राफ्रा नैबे लामायाव फट' मोननैसो लानोसै आरो ना सेंग्राफोर ओरै जमानो लानांसिगोन सेल्फि स्टिमबो लाफालांनांगौ दे थाग्रोदो दे नोंसोरखौ साबायग्रोनोसै फट' नै साथामा नै जाहां जाहां जाथारबाय र' साथामखौ लाग्रोनोसै मिनिलाबायनाङाब्रा मोजां खुलुमनाय ला खुलुम आखाइया खुलुम अ दे नोंनाबो खुलुम मबाइलाबो लाजायो दे जेबो जाया अ इदि साबायगोन आरो ना नै साबायबानो जों दा नै मन्दिराव आर'ज लासिगोन ना मन्दिराव हाबखांबायबो थाबोनाय होनबाबो खेबसे फट' साबायखांनानै हाद्रि गोजाखाय एसे आथिं सुनोसै नै सेथि रंजालि बैसागु फोरबो ओमफ्राय नै ओरैजा दानि बावै फट' साबायखांदोंमोन नै जा बिनानाव मोनजों ओमफ्य आंबो दंखायो आरो दा जों आर'जआव खेरायहैजोबसै गासिबो खाम सिफुं सुग्राया जा सेंग्रा गोजा नै बानायसो बेबो बानायसो दल दामनांगौ बियो ओमफ्राय नैबे सिफुं सुनांगौ जथा दामग्रा नै माबाया जाबसिन दामग्राया बे ओमफ्राय जथाखौ ओरै सासे लाबोदों मौखिजाबा दा नै मानसिफ्रा हाबफैजोब्बाय हाबहोबाय थादो आर'जखौ लाहोलांसै लागाव दासो सेंग्राफ्रा गोन्दो गोन्दि फैसावदा फांखा गैयानो आदाराखे
12 जोबां जाबाय दा बिनि नै मेथाइ खननो नागिरदों ओरै मोसा ओरै जा फारसेखै जोब्बाय एबार जानाय लोंनाय हाबाफारि थौदो जाहैनोसै लोंहैनोसै सिङाव सासे मोसागासिनो दं एबार जों साहा लोंबायना आंनोसै लोंबायना नोंसोरबो ओरैबो लोंदों ओरैबो गाहायाव लोंगासिनो नै मुरिबो फैगासिनो दं बुटबो फैगासिनो दं आरो मा एसे लेट बुट लाबोग्राया बिदिनो लान्दि साफाय जालागासिनो दङ आर'नायाव लानांबालै मुरिखौ फैगोनला गावसोरल' फुर'ब्रा जोंखौ निसायाव दोननानै जोङो मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय नै मन्दिरा दा ओरै गामिखै एसे गर'से लोंहैलाबायसै बे लोंलाबायनायखौ दिनैनिखौ ब्लग भिडिअ लाला गाबोनफोरनिखौ लासिनो आरो हा जिखुनु जाया दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोसै आरो नेक्स्ट ब्लगाव माने बैसागुनिनो फैबावगोन आरो बिदिबा नोंथांमोना मिथिसार बड' इडिसनखौ जाय जायनाव गोदान नटिफिकेसन थांदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय साबस्क्राइबार गोनांफोरा शेयार खालामनानै होखादो बिदिबा नेक्स्ट लोगो मोनसिगोन आरो बाय बाय